नैबे भिडिअ क्लिपनि सायावनो गाज्रि कमेन्ट होनानै शेयार खालामनाय दा बेनि सायावनो क्लेरिफिकेसन जाय कमेन्ट लिरदोंमोन देहा फाननाय मा फाननाय आं बे मानसिखौ सिनायो आं नोंखौ हारसिं मोसानाय ओमफ्राय बिनि सारिगिदिं जोंनि राइडार्सफोर दङ मटर साइकेल सालायबायनायजों लोगोसे राइडार्स बिथांमोना समाजनि थाखाय मा मोजां हाबा मावो बेखौबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो बेजों लोगोसे बिथांमोननि उद्देश्यआ मा बेखौबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन खुलुमबाय लोगोफोर हटेल हिमालयनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायदों बे जाबाय हटेल हिमालया चापागुरिनि मुंदांखा ओमफ्राय जों दा थांगोन जाहैबाय सिङाव माने बिथांमोना मिटिंखौ सिङाव लादों ओरैहाय जाबाय एन्ट्रि एस मा फ्ल'राव मिटिङा 5 फ्ल'र लिफा बोरो लिफा 5 फ्ल'र कामन 5 फ्ल'र इसोर मालाबानो दंफैयो आदा मिथिमोना बिसोरजों हाया जेन हक दा माखासे राइडार्सफोरनिफ्राय इम्परटेन्ट मोनसे क्लेरिफिकेसन दं जाहैबाय बेनि थाखाय जों फैदों नोंथांमोना खोनासंनानै मिथिगोन गुदुं वा येस मोनफैबाय 5 फ्ल'र नै सफैबाय नै येस गोबावसैमोनलै गुड मर्निं थामसिम जाजोब्बाय दा बा दे होमब्ला जों थांगासिनो चलो attack here is the good morning नोंखौ आसलसो नुखायो नोंखौ आसलसो नुखायो औ जिरायगानोसै अब्ला लोगोफोर सिङाव हाबनानै दा बिथांमोना जाहैबाय अल बिटिसिनि सिंनि माने बिटिसिआव अलरेडि 10टा राइडार्स क्लाब अलरेडि फर्म जाबाय आरो बेजों लोगोसे बेवहाय दिनैहाय एन एसोसिएशन बिथांमोना जाबाय माने 8टा क्लाबजोंहाय दिनै जिरायनानै प्रेस मिट लादों बिथांमोना आङो माखासे खोथाफोर सोंनानै मिथिगोन जायखौ जोंनि नर्माल पाब्लिकफ्रा स्पेशेलि जोंनि जायगाफ्रावहाय राइडार्सनि बारै गोबाङानो मिथिया दा बेनि सायावहाय एसे नैबे बिथांमोन दा एसोसिएशननि नैबे आदाया जाहैबाय माने प्रेसिडेन्ट अल बड'लेण्ड राइडार्स एसोसिएशन बिनि सर्ट फर्माव आब्रा होननानै बुङो दा बिनि आफादगिरि बिथां आदा फार्स्ट कुइसना जाहैबाय जोंनि पाब्लिकफ्राथ' नुयो देरला खसाब गाननानै बबेजों बोरै सालायलाङो बेखौल' नुयो नर्मालि जोंनि पाब्लिकफ्रा खिन्थु बिदि सिङावहाय राइडार्सफोरनि उद्देश्यआ मा आं सानो इन्डिभिजुवेलि गासैनाबो पेशन दङ औ माने सालायनो मोजां मोननाय बाइकजों बेरायनो मोजां मोननाय माने जेनेरेल जोङो मानसि माहारिखौ नायोबा गावबागाव इन्डिभिजुवेलना गावबागाव पेशन थायो आरोखि सोरनाबा जानाय सोरनाबा बेरायनाय जेखौ खालामनानै मोजां मोनो सोरनाबा मोसानाय दामनाय देनाय दा जोंनि राइडार्सफोरनिया जाहैबाय आरोखि जोङो ट्रेभेलिं खालामनो मोजां मोनो खिन्थु जोंनि मोड अफ ट्रेभेलिं इज थ्रु आवर मटर साइकेल्स अके स' जोङो मटर साइकेलजों आलदा जायगायाव थाङो दाब जायगायाव थाङो दा जोंनि बुंनो थाङोब्ला आं प्राउडलि बुंगोन आरोखि एसोसिएशन जानानै जोंनि हल नर्थ इस्टआव नायोबा जोंनिनो 6-7 इयार्सफोरल' जादों जोंनि जे बिटिसि ओनसोलनिफ्राय राइडार्सफोरा जे एखेबारे उत्सा जानानै फरफ्रन्टआवहाय ओंखारबोनाया खिन्थु स्टेटिस्टिक्सखौ नायोब्ला हाइएस्ट जितु राइड खालामनाय एक्सट्रिम एडभेन्चार हमना ला राइडार्सफोरनि थाखायथ' लादाख स्पिटिया मोनसे पेशन जोंनि आसामावनो नायोब्ला हाइएस्ट नाम्बार अफ राइडार्स एभ्रि इयार जायफोरा राइड खालामनो थांबाय थायो जोंनि बिटिसिनिफ्राय मोनो स' जोंनि थाखायथ' मोनसे पेशन बियो राइड खालामनाया मोनसे पेशन आरो बेजों लोगोसे आलदा दाब जायगायाव नोंसोरबो थांनांगौ नोंथांमोनाबो थांनांगौ बिथांनि साबस्क्राइबारफोरखौ बुंदों आङो नोंसोरबो थांनांगौ थाङोब्ला मा जायो जोंनि साननाय हनायफोरा गुवार जालाङो आलदा जायगायाव थांनानै बिसिनि जानाय लोंनाय थानाय बिसिनि कालचार जिथु दङ बिसिनि एकमडेसन हस्पिटालिटि बेफोरखौसो जों मिथिनो मोनो आरो ना सोरबा सानो हाब बिसोरो बिराद फैसा मोनो खोमा बिराद गोजानाव बेरायबाय थायो मोजां जायगायाव बेरायबाय थायो फैसा मोनगोन बिसोर बबेनिफ्राय फैसा मोनो बिसोरलाय बिदि सानो पाब्लिकफ्रा आं 10 लाख जुदि बोसोरावहाय खामायनानै न'खरनि थाखाय 9 लाख थाखा होनानै आं जुदि 1 लाख थाखा गावनि थाखाय खरस खालामाबा माबोरै जानो जोंनि राइडार्सफोरा इनफेक्ट जोंना गाइडलाइन्स दङ क्लाबफोरावहाय
जोंनि क्लाबनि बारैनो बुंनायसै आं वाइल्ड सोल्स इउनाइटेड होननाय दङ जोंना मिनिमाम 25 बोसोर बैसोनि जानांगौ फार्स्ट आच्छा एलिजिबिलिटी 26 27 28 बिनि गोजौआवसो आरोखि ना एलिजिबिलिटी क्राइटेरिया नाम्बार 1 नाम्बार 2 आ जाबाय he should be earning आच्छा earning माने बे आइदार बे साख्रि मावनांगोन नङाबा बिजनेस मावनांगोन whatever that means what बे बिमा बिफानि सायावहाय जाग्रा नङा आरोखि बिदि रुल्स एन्ड रेगुलेशन्स दङ बुंनो थाङोबाथ' जोंना मोनसे बायल'सानो दङ गासिबो प्रत्येकटा क्लाबाव गावबा गाव कनस्टिटिउसन दङ नेम निथि दं आरो नेम निथि दङ माखासे जायगाफ्राव प्रग्राम खुंनायफ्राव माखासे जोंनि जायगाफ्रावबो प्रग्राम खुंबाय सिगांथ' खुंखायामोन नुवाबोमोन दा लामाजों ओरै गोलाव लाइन सालायलांला गोमोयोमोन जोंनि जायगायाव दा जोंनि जायगायावबो नुनो मोनसै ओमफ्राय बेनिफ्राय बे प्रग्रामफोर खुंनायाव मोनसे क्लिप भिडिअ ससियेल मिडियायाव गोसारदों बेखौहाय नायोब्ला सोरबा गुबुन गाज्रि नोजोरजों नायनानै बिनि सायाव कमेन्ट खालामदों शेयार खालामदों आसलथे बियो मालानि मा प्रग्राममोन बे क्लिप्सआ भिडिअ क्लिप्सआ मालानि बे भिडिअ क्लिपआ जाबाय 2024 निमोन आच्छा बड'लेण्ड राइडार्स मिटआ बे बोसोरसिम 2025 सिम मोनबा एडिसन जोब्बाय जोङो फार्स्ट स्टार्ट खालामदोंमोन आमगुरि चिराङावहाय बिनिफ्राय जों थांबाय बाक्सानिफ्राय जों नेक्स्ट डिस्ट्रिक्टआव थांबाय उदालगुरिनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्ट दंबावोमोन क'क्राझार आच्छा बे जिथु क्लिप ओंखारदों बे क'क्राझारनि जारागुरि होननाय मोनसे दाबसे जायगायावमोन दा जोङो बे इभेन्टआव मा खालामो हानजाफोर लिंहरो आरोखि मोसाग्रा जा बर'नि जा राजबंशीनि जा आदिबासिनि जा बे श'आ थायो आरोखि बेयावनो बे खाथि गामिनिनो मोनसे डान्स ग्रुपखौ जों लेंहरदोंमोन आरोखि आच्छा दा बे लेंहरनायाव बिसोर मोसाखांबाय ग्रुपआव मोसाबाय माबाय दा उन्दै गथ' नालाय मोसानो मोजां मोनो बिसोरनि गेजेरावनो आरो साथामसोआ बुंबावबाय जे आदा सिंगोल मोसानो मोनगोन नामा आच्छा मोसानो गोसोथार नामा गोसोथार दे मोसादों होनबाय मोसाबाय बेयावहाय मा जादों जिथु केमेरा एंगोल जिथु एंगोल दङमोन बेखौ खाथि खालायावहाय जिथु राइडार्सफोर दङमोन बिसोरखौल' नुदों आरोखि बेखौ लानानै मोनसे क्लिप ओंखारदों दा आं बुंनो सानो जोंनि आखायावहाय दा हल भिउ एंगोल दंजोबो बे क्लिपआव गैया जेनेबा जों दा नोंथांमोननो होगोन थ' बेवहाय जों नुगोन साइडथिंहाय रायजो राजाफोरबो दंमोन जोङो जुदि एथ'ग्राब गाज्रि खामानि मावदोंमोनब्ला रायजो राजायाथ' जोंखौ नुनानै वेडिं खालामनायाव होगौमोन ना आरो बे फार्स्ट टाइम नङा जों 2020निफ्राय दासिम मोनबा एडिसन खालामबाय राजाफोरनिफ्राय बिसोरजों रायज्लायनानैसो डिसकास खालामनानैसो बिसोरनिफ्राय एनअसि लानानैसो जोङो इभेन्टखौ खालामो आरोखि दा बे थांनाय बोसोरनिमोन बेयो 2024नि बेयाव जेबो गाज्रि माबा नांगौ गैया जों उन्दैजोंबो गथ'जोंबो रायलायदों इनफेक्ट बेना प्रेसार गोग्लैदों एग्जामावहाय कमेन्ट्सफोरखौ नायनानै जों रिसपन्सिबोल जानांगौ आरो सिटिजेन्स ना जोंनि बर'आबो दा माबा जानानै थायाखै नालाय बेक जानानै थायाखै आवगायगासिनो दं दैलि गोरोंफोराबो ओंखारगासिनो दं बिनि गेजेरावनो मिसकनसेपसन खालामनाया बे दुखुनांथाव बाथ्रा आरो जाय कमेन्ट लिरदोंमोन देहा फाननाय मा फाननाय आं बे मानसिखौ सिनायो आं नोङो इउनिभारसिटियावहाय पिजि खालामना थांनाय पस्ट ग्रेजुवेट स्टुडेन्टआ सानै हरनै खामानि मावो नोंनि नामखौ लाया जोङो नोंखौ सिनायो नोंनि न'खरफोरखौ सिनायो बिदि दा खालाम नों गावना नोंनि लाइफखौ खुंलांबाय था नों जेरै दं नोंनि केरेक्टारखौ जों एसेसिनेट खालामनो गोसो गैया खालामनोबाथ' बहुद खामानि मावनो हागौ खिन्थु फिउचारावहाय नोंखौ नायनानैबोथ' गोबाङैनो देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा नोंखौ नायनानैबोथ' नोंनि कमेन्टखौ फरायनानैबोथ' इनफ्लुयेन्स जायोना एफेक्टेड जायो स' बेखायनो बिदि खामानि दा माव इट्स नट द वर्क अफ एन एजुकेटेड पार्सन प्लिज डन्ट डु द्याट बेजों लोगोसे जोङो माने मानसिफ्रा सानो बिसिना जेबो खामानि गैया बे बाइक सालायथिंबायनायजोंनो दिन थाङो एखे सामफ्रामबो बेरायनाय सामफ्रामबो बहायबा केम्प खालामहैनाय बबेबा जायगायावहाय पार्टि जाहैनाय बेफोरबायदि सानो खिन्थु बेजों लोगोसे राइडार क्लाब्सफ्रा समाजनि थाखाय मा हाबा मावो नै बेखौहाय सारा एसे जोंनो फोरमायना होनो हागोन एक्टिभिटिसआथ' गोबाङैनो दङ हमना ला इभेन्टआवनो जों गोबाङैनो एक्टिभिटि खालामखायो जेरै कालचारेल श' जानाय लोंनाय जोंनि बर'नि जिथु जानाय लोंनाय जों साम' जाहोयो नारजि जाहोयो जिथु माबाफोरखौहाय
आलदा जायगायाव मोना आच्छा जों खेबसेहाय मा खालामदोंमोन दाउला खासि लाबोनानै दोनफैदोंमोन जों आच्छा दा राइडार्सफोरा फैना सोंफैबाय बे दाउलाखौ जागौ होननानै ओमफ्राय जों बुंबाय आरोखि बे कार्बि आंलंनिमोन बियो बुंबाय आरोखि बे जानायनि थाखाय नङा बे मोनसे श'नि थाखायसो होमबा बे सोंबाय आरोखि मा श' खालामनो नागिरदों हल जोंनि फुरा हल वर्ल्डआव जोंनि बर' जाथियाल' दाउला खासि खालामोनो दा बे मोनसे जोंनि हारिनि मोनसे प्रेक्टिसखौ जों देखायनो नागिरदों आरोखि ना काइन्ड अफ ट्रेडिशन येस ओमफ्राय बेजोंहाय दामनाय देनाय थागोन बेजों लोगोसे जोंनि जिथु आर्टिस्टफोर दङ बर'फोर बिसोरखौबो जों प्लेटफर्म होनो नाजायो स्टेजआवहाय जोंना स्टेजआथ' मोजां स्टेजआनो जायो ओमफ्राय प्रम'सननि थाखाय जोङो दाख्लैसो आमेरिकान गट टेलेन्टआवहाय जोंनि सिक्किमनिनो बेन्ड मोनसे गिरिचन्द्र क्रनिकल्स बिसोर पारफर्म खालामहैदोंमोन बे जोंनि थाखाय बे मा होनो जोंनि थाखाय बे बिराद खुसि हेपि मोमेन्ट ना जे बेखौ जोङो बोसोरथाम सिगां लाबोखांबाय ना स' बिदिबो जोङो गावनि लकेलफोरखौबो जोङो माबा सापर्ट होयो बेजों लोगोसे रिलिफनि खामानिबो मावो दैबाना लोमब्ला जों रिलिफ होयो आरो थांनाय बोसोरनि सिगां जितु 2023 सनावहाय एभिक्सन जादोंमोन बिसोरनोबो रिलिफ हैनाय जादों बेजों लोगोसे इच क्लाब 8-9 क्लाब्स बिसोरो ब्लाड डनेसन होयो आरोखि एभरि इयार ब्लाड डनेसन आरो हेल्थ केम्पबो अर्गानाइज खालामो थांनाय बोसोरावसो जोंनि क्लाबा आब्राखौ लानानै जों रायज्लायनानै मोनसे स्कुल एडप्ट खालामहैदों बे स्कुलावहाय जेनेबा स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार टिचार्सफोरा माबा फोरोंगिरिफोर गैयामोन बेवहाय दङब्लाबो एथ'ग्राब माबा बिदि नङामोन बेयाव थांनानै इन्टारेक्ट खालामहैबाय ओमफ्राय हेल्थ केम्प खालामहैबाय गामि खाथिनि ओनसोलनि दाबो नोंथांमोननि आदबसनाव दं नामा एडप्शन जों प्रसेसखौहाय इनिशियेट खालामबाय खिन्थु फुल फ्लेजेडै जोंबो थांनो हायाखै बाट बिदिनो जेनेबा सेस्टा सोलिगासिनो दङ आरो दा जोंनि क्लाबा जोंनि क्लाब मावनायखौल' आं बुंनो हासिगोन दा जोङो जेब्ला 2023 आवहाय स्पिति थांदोंमोन बड'लेण्ड टुरिजमखौहाय जों प्रमट खालामदोंमोन आरोखि बड'लेण्डनि बारै जों फ्लेग लानानै थांदोंमोन ओमफ्राय जेराव जों फट' खेबो जोङो टुरिजमनि माबाखौहाय बड'लेण्ड टुरिजमखौहाय जों मानासनि लांदों भैरबकुन्दनि लांदों रायमनानि बिदि पिक्सार माबा बेनार सेनार बानायनानै जोङो जेराव फट' खेबो जों मोनसे खेबदों आरोखि स' बिदिनो जोंनि क्लाबल' नङा आलदा क्लाबफोराबो बहुत बिदि खामानि मावगासिनो दङ दा बेफोरबायदि गोबां खामानि मावो समाजनि थाखाय आरो इभेन्टफोर अर्गानाइज खालामो बेफोर एसेबां रांखौ बहा मोनो नोंथांमोना गावबागाव जों कालेक्ट खालामो जों बुंखायो गावबागाव कन्ट्रिबिउसन येस गावबागाव कन्ट्रिबिउसन बे गभर्नमेन्ट स्किम नङा दै गभर्नमेन्टआ सापर्ट होयो ना एखेबारे गभर्नमेन्टआ सापर्ट बिदि डाइरेक्टलि होआखैबाबो इनडाइरेक्टलि एसे मोनदों मोननाया बाट स्मल एमाउन्ट बेखायनो जोङो मोनसे आं बुंनो थांगोन दिनैहाय बाखि क्लाब मेम्बार्सफोराबो दङ जोंनि मोनसे सेस्टा आरोखि वान अफ द अबजेक्टिभ is to bring this event in BTSM tourism calendar जों हायोब्ला डिपार्टमेन्टेलि आरो yes गभर्नमेन्टआ जुदि जों जुदि केलेन्डारावहाय टुरिजम केलेन्डाराव जुदि सोनो हायोब्ला जोंनि थाखाय जेनेबा जायफोरा अर्गानाइज खालामगोन बिसोरनि थाखायबो सुबिदा जागोन ओमफ्राय जों लार्जार स्केलावहाय बे बुस्थुखौहाय फोजौनो हागोन आरोखि दा नोंथांमोना खोनाबाय दा बिथांमोना फ्राय गावनो खामायनो हानाय जानांगौ बिमा बिफानि सायाव गसंनाय बिमा बिफानि सायाव उदां जाग्रा बिसोरनि थाखाय एक्चुअलि इउ आर नट एलिजिबल फर एनि क्लाब बुंजायो ना क्लाबफ्रावनो हाबनो हाया दा बेनिखाय बिथांमोना गिदिर प्रग्रामफोर अर्गानाइज खालामो चेरिटि वर्क खालामो बिथांमोननियाव माने बे बिमा बिफानि सायाव उदां जाग्रा बिमा बिफानाव बाइक दाबिनानैहाय बेरायनो लुबैग्रा फरायनाय गथ'फोरनि थाखाय नङा गावनो गसंनो हानाय गावनो इनकाम खालामनो हानाय जानांगोन दा बेनिखायनो बिथांमोना क्लाब्सफोरा गावनि पकेटनिफ्रायनो माखासे प्रग्राम हाबाफारि गासैखौबो अनसुंथाइ होनाय दान होनाय खामानिखौ बिथांमोना मावफुङो जाहैबाय बे माबा माबि दे फेसबुकआव माबा माबि नुदोंबा बेयो मा जोंनि चिराङाव जादों ना मायोबा जानाय जाथाया एबा मोसानाय जायनाखि नोंथांमोना नुनो मोनबाय दाखालि सप्तासेसो सिगां बेयो मोनसे क'क्राझार जानाय मोनसे इभेन्टमोन ओमफ्राय खोथाया जाहैबाय बेखौ जोंनि सासे राइडार माने जेबो बेहाय माबा गैखाया गाज्रि गैखाया बेखायसो बिथाङाबो आपल'ड खालामखादों बेखौहाय ओमफ्राय माखासे केपसन माने थालांदों लिरनाय जायाखै थेवबो बेखौहाय माने डाइरेक्टलि मिसकनसेप्ट माने मोनसे गाज्रि नोजोरैहाय एबा नेगेटिभिटिजों सानोब्ला बे गाज्रियानो फैगोन आरो खिन्थु माबायदि होनोब्ला बेखौहाय जास्ट मोसानायल' ओमफ्राय सासे सिख्ला आरो उन्दै माने बिनानाव बे मोसादोंमोन ओमफ्राय मोसानाया जाहैबाय
हारसिं मोसानाय ओमफ्राय बिनि सारिगिदिं जोंनि राइडार्सफोर दङ जोंनि बड'लेण्डनिल' नङा गोबां बेलेग बेलेग स्टेटनिफ्रायबो दंमोन ओमफ्राय बिनि मोसानाया गोबां माने सार्कुलेट जाबाय फेसबुकाव दायो शेयार खालामै मायो बेबायदिनो सोरबा नेगेटिभ कमेन्ट सोरबा पजिटिभ कमेन्ट बेबायदि मोननो हादों आरो दा जाहैबाय मोननैसो गाज्रि लिरनानै जायफ्रानाखि शेयार खालामदों मोनसे चिराङाव जानाय मोनसे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जानाय आरो दा नै बेनि सोमोन्दैहाय एसे जोङो क्लेरिफिकेसन होनो होननानैहाय दिनैहाय जोङो बे प्रग्रामखौ लादों आरो ओंखारफिनबाय जों अब्ला जे जायगायाव जादोंमोन प्रेस कनफारेन्स प्रेस मिट जा ओंखारफिननायसै जोब्बाय नै फैयाखै दाबो फैयाखै